Happy Diwali लोगोफोर माब्रै दं नोंथांमोना जोंहा नै बेमार जाबाबो हेपी दिवालीनि पुरा खुसियाव दङ आरोना दसे हेपी जानानै हेपी नङाबाबो बयनिसिमबो हेपी दिवालीनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर जोंहा दिनै दिवालीयाव आलारि बाथि सावनो थाखाय नै लाहार फाहार खालामगासिनो रेडि खालामना दोनदो आरोना बियो सिथ्लाथिं ओमफ्राय लामाथिंबो पुरा रेडि खालामना दोनदो ओमफ्राय गोजौआवबो साथियावबो रेडि खालामबाय ओमफ्राय दा सान हाबथ'वाखै दासो 5ता जादो दा 7तायावसो हाबगोन होमबानिया जोङो सान हाबिनि सिगां 6ताफोरनिफ्रायनो सावसिगोन आरोना आलारि बाथि ओमफ्राय दिवाली लाइटबो लगायथ'वाखै दा सानानो गोजौआव दङ 5ता जाबाबो दाबो खोमसिखौनो जायासै लोगोफोर दिनैनि भिडिअ मारै जालायो नायलांबाय थादो लाइक थुदो बिदिब्ला माखौथो नायबाय थादो चलो 6ता जाबाय जोंहा आलारि बाथि सावनो थाखाय रेडि जाहांबाय आरोना खोमसिहांबाय खोमसिथाराखै अब्लाबो सावहैनोसै लामायाव बाहेराव पुरा जि सुनाय लामनाय दंजोबोमोन पुरा मोनसेबो बारान्दायाव बाहेराव सातखियाव मोनसेबो जि दोनासै जोङो रानाखैबाबो सोजोबनानै न' सिंफ्राव लामजोब्बाय आरोना एबार साथि सावनो थांसै फैदो मादै हगार ममबाति लांनांगौ नो चलो चलो अबाव हगारलायनो lu एसे खुन थां इखौ ममबाति होबाय नुवाखै आं नै खोमसिहांबाय जोंना दासो 6ता बारनायखाय लोगोफोर सावसिगोन नै सावथ'वाखै नैबे पदम बिबारफोरावबो सावगोन आरोना आलारि बाथि आलारि बाथि सासे सिङाव थांनांगौ होजोब्बाय मादैया लारि होगासिनो जोंहा नै लारि आलारि बाथि सावबाय गारियानो फैना होलायबाय हाय मालाय भिडिअ बानायनायफ्राव डिस्टार्बनो आबौआ दासो भिडिअ खालामखांना थांबाय आंहा दासो खालामनो नागिरदों खालामगासिनो आबैया सिङाव सावगासिनो आबैखौनो लाजिना गिनानै भिडिअ लानायानो जा मोद्ला मोसिसो जाबाय थायो आंना एबार लामायाव दरखङाव न' सिङाव कालि फुजानि काला ड्रेस होनलाय गार्डेनावबो लगायजोब्बाय र' आं नैबे फुलफोरखौ नैबे लामानिफ्राय